बीजेपी हाफाय माने नों तो खोनाव जे तिप्रामाव थानि नै फाय नै खोनाव इखो ब बिषय न जाजायातै नों बीजेपी हाफायखा सायखना अलायखा हामबाय आं गोबां कक सामबाय यांनाय आरो जरा किसा लायगा आनि सिनिमंके सन्जय जमातिया तिप्रामाव था अमपि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि आं मुइतो खायना मसुगो तिप्रामाव था हनै बोमं जेंखा हिंखेनो पलिटिकल पार्टी इंया खसानिनो आं साइचुं खायबै अ एलाकावो आं साइचुं खायबै हिवै खासा हनै साजाक माने कगनो बिरानि सेखा खासा हमने ते ग्रेडा तिप्रालेन हमने कगनो मंसा वान सौलिया मंसा माना बागै जाना बागै तंना बागै वान सौलिया खायबै खासा हाय हनै कग पिरि फायमानि पियाबा एडिसि इलेक्शन पाइमानि उल्लो बेबाकनो उरुंबुर उंथांखा खासा हमने कग थाइसाफा सिखो सिखरिखा ग्रेडा तिप्रालेन आइडियोलॉजी नाहार मंखो सिखरिखा साग बैसाग हाया सालायमानि साग बैसाग सकाक लायमानि सिखलक लायमानि साग बैसाग न लायमानि अम हाय काइसे सिंगै दंस नुजागै दंस आं 2.5 बছर एडिसि 2021 एप्रिल 10 तारिख पाइमानि उल्लो खालौगैनो हानायका हनै खालौगै दंमानि फियाबा अम हानाय जान इंलिया आरो बिसिबो दङ जों कग तिप्रामाव थावो थासा हनै माथिबो यांखे सागनि बरक गरै ताङै जानाय गामि आमसायनि बरक रंनो बन्चित खायबै दं बन्चितनि कग ब्रंखे कारै दंसबो बरक बरक दंसबो आइमे इभेन सय तिप्रामाव थानि कनि नाव लिस्ट न सानो नरै बन्या खायमानि रिजेक्ट खायमानि साक दंसो आम हायव थासानि कग ब्यां थांखा पियाबा आमायनो तैबे आं बार सुइजा सुप्रीमो न सुइजा अरनि एमएलए न सुइजा गोबां मा कुसु बेरेबनि न सुइजा थानि ना पियाबा आम किच्छाफान इंलिया आफ्रोनि सिबिना आनि बखा बेलाय बाय थांखा तमनि होनबा थासा हमनि कक थाइसाफान नुजालिया ग्रेडा तिप्रानि नाहार मन किच्छाफान करिखा साग बाय साग बहगनेन सिनि सिंलायबि दंसो नांखांखे आं ताइबो सावै खोनारवानो पियाबा आं ताबक आनि लगेव जे फाइनाल फाइखा बरनो बेलायखे खाकाहां आं गोबां माने अर प्राइमारि लेभेल हदि ब्लक लेभेल हदि गोबां माने आनि कन्टेक्ट दङ फियाबा जरा किसि सानि बागै बरक तिनि मानजागै मालिया ब्लक लेभेल प्राय आंहाय सिनियर दासनाय सक्रिय लिडार दं खथाम खरक ब्रि बरक ताबक बुरेदि फियाबा आं बरक कक सालायबि दङ ए प्राइमारि हदि गामि आमचाय रिजनल लेभेल हदि जतबायना आं सालायबि दङ बरक दुगियायनो आं बैबाक्सा तै जो तो सबका साथ सबका विकास भारतीय जनता पार्टी नि कम थेंमंगो बरक खायि सब फायनाय हिने आं अंगे तबन तिप्रामाव थाफाय